अननाय होब्लासो अननाय मोनगोन। जोंजों एबा सोरखारजों थाफायाब्ला खिन्थु जोंबो गोरिबब्लाबो नायफिननो हानाय नङा। सोरखारखौ अनाब्ला स्कुल कलेज लामा खालामनांगौखौ माब्रै खालामगोन? हाग्रामाया बिजेपि सोरखारजों गैया, बिनिखायनो बिपिएफनो भट होनानै लस दाखालाम। कंग्रेसनो भट होयोब्लाबो एरैनो दैयाव थांगारगोन। बे बुंनाय रावफोरा जोंनि नङा, नाथाय बिसायख'थियारि फोसावदिं मेलाव खौरांगिरिजों मोगा-मोगि जानायाव मिरु इउपिपिएल आइजो गांखं आफादनि आफादगिरि बिना गयारियासो बिबुंथि लाखिदों। बिसायख'थिया आरो साननैसोल'। थाबावनाय समावनो फोसावदिंनाय मेलाव मित्रजोटनि बिजाथि जिरन बसुमतारिया 28 नं गसाइगाव बियाबाव देरहानाया रोखा जाबाय होननानै फोरमायदों बिना गयारिया। मेम, दिनै नुनो मोन्दों नोंथांमोननि जे बिसायख'थियारि फोसावदिंनाय बियो गोबांथार दावगागासिनो दङ। दा बेबायदि हिसाबै नोंथांमोना दानि जे बिसायख'थियारि फोसावदिंनाय बियो देरहानायनि जे सानखान्थि बेयो माबायदि दावखोनानै दङ? रायजो राजा आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव आरो साफ्रोम बे बिटिआरनि रायजो राजा आइ आफा नोंथांमोन, गिबियावनो आंनि खुलुमनाय सिबिनाय बयनिसिमबो जासिबाय आरो आंनि अननाय बयनिसिमबो जासिबाय। दिनै जोङो बे जोंहा बाइ इलेक्सन, बे बाइ इलेक्सनाव जे जोङो आङो बिखेखयै 28 नं बे गसाइगावआव दंफैयो। जे बे गसाइगावआव आङो रायजो राजा आइ आफाजों जेरैबायदि लोगो हमदों बा रायलायदों, नैबे बायदियैनो दिनै आं दा बे मोनसे सराइबिल ब्लकनि सिङाव गागसा जमदुवार ब्लकनि सिङाव गागसा होननाय मोनसे राभा बस्तियाव दंफैयो। दा जेरैबायदि रायजो राजा आइ आफाया ओंखारदों, दा जेरैबायदि रायजो राजा आइ आफाया बुंदों, बेखौ जोङो सिन्था खालामोबा नुयो जे जोंहा जिरन बसुमतारि बिथाङा 100% देरहानायाव फैबाय। मानो होनोबा दिनै जोङो जोंहा बिटिआराव बिजेपि आरो इउपिपिएल सरकार, दा बिजेपि जिया स्टेटआवबो बिजेपिनिनो सरकार, सेन्ट्रेलावबो बिजेपिनिनो सरकार। अब्ला जोङो गोबां अनसुंथाइफोरखौ जोङो बिजेपिजों थाफानानै जोङो लाबोगासिनो दङ। जोंनि बिटिआराव गोबां रायजो राजा आइ आफानो जोङो होफैगासिनो दङ डेभेलपमेन्टनि थाखाय। बिसेसकै जोङो आइजो माहारि हिसाबै आइजो माहारिनो गोबाङैनो जोङो अरुण'दय आसनिखौ जोङो दिनै फोलायनानै होबाय। थोजासे नङाब्लाबो मैयासो जोंना CM हेमन्त बिश्व शर्मा आसामनि मन्त्रि बिथाङा बुंलांबाय जे 17,000 होनाय जादोंमोन, दायो 27,000खौ होगोन, 10,000 आरो बारायनानै होबावनो होननानै बिथाङा खोथा होलांदों। बेबायदिखायनो आङो रायजो राजा आइ आफाखौ खावलायनो लुबैदों जे सरकारजों थाफाबासो जोङो सरकारनि अनसुंथाइखौ मोनगोन। मानो होनोबा अननाय होबासो अननाय मोनो। बेखायनो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ आं बयनिसिमबो खावलायबाय, सरकारजों थाफायाबा जोङो स्कुल कलेज बानायनांगौ, लामा दंग' बान्दो बानायनांगौ। बोरै बानायगोन? जों बोरै उन्नति जालांगोन? जोङो उन्नति जानोब्ला सरकारजों लोगो लानांगोन बावनो होननानै बिथाङा खोथा होलांदों। बेबायदिखायनो आङो रायजो राजा आइ आफाखौ खावलायनो लुबैदों जे सरकारजों थाफाबासो जोङो सरकारनि अनसुंथाइखौ मोनगोन। मानो होनोबा अननाय होबासो अननाय मोनो। बेखायनो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ आं बयनिसिमबो खावलायबाय, सरकारजों थाफायाबा जोङो स्कुल कलेज बानायनांगौ, लामा दंग' बान्दो बानायनांगौ। बोरै बानायगोन? जों बोरै उन्नति जालांगोन? जोङो उन्नति जानोब्ला सरकारजों लोगो लानांगोन, सरकारखौ अननांगोन, बिनि उनावसो सरकारा जोंखौ अननो हागोन। बेखायनो आं खावलायदों रायजो राजा आइ आफाफ्रा जाहाथे दिनै बिपिएफनो होनानै जाहाथे गावनि भटखौ नस्थ' खालामा। मानो होनबा बिपिएफआ बिटिआर सरकाराव गैया आरो स्टेट सरकारावबो गैया। आरो कंग्रेसनो होनानै बेबो बेखाराव थांनाय जागोन। कंग्रेसनो भट होयोब्ला जोंनि बे इसेबां मुल्यबान भट, बे भटआ ओरैनो दैयावनो थांगारगोन। मानो होनबा सेन्ट्रेलावबो कंग्रेस सरकार गैया, स्टेटआवबो कंग्रेस सरकार गैया आरो जोंनि बिटिआरावबो कंग्रेस सरकार गैया। बेखायनो आं रायजो राजा आइ आफामोनखौ खावलायो जे नोंथांमोनहा गाव गावनि मुल्यबान भटखौ बेखार खालामा, जोंनि ट्रेक्टरनि सबियावनो होयो। आं बेखिनिखौ खावलायबाय। मानो होनबा दिनै जोङो इउपिपिएल सरकारा बिजेपिजों थानानै गोबां उन्नतिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। लामा दंग' बायदिसिनाखौथ' जोङो बानायलांगासिनो। दिनै जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा
गोबां बेमार आजार जानाय गोग्लैसोनानै थानाय बिथांमोनखौ लाङै लाङै फाहामहैदों अनसुंथाइ हरदों बिथांमोननो दिनै सोरबा गथ'आ फरायनो मोनाखै एडमिसन मोनाखै स्कुलाव बेफोरनि थाखायबो गोबां राहा खालामनानै होनाय जादों बेखायनो आं खावलायदों जे सरकारजों थाबासो जोङो मोननो हागोन आरो दिनै गोबां दा जोङो प्रप'जाल होदों गसाइगावआ मोनसे डिस्ट्रिक्ट जागोन होननानै दा जोंना मानगोनां आसामनि CM बिथाङा तामुलपुरखौ जेरैबायदि डिस्ट्रिक्ट फोसावलांबाय थिग बिदिनो गसाइगावआवबो मोनसे डिस्ट्रिक्ट जागोन होननानै जानांगौ होननानै प्रप'जालखौ होनाय जादों बियो सरकारखौ नारसिननोबो जानो हागौ मानो होनबा जोंनि BTRनि CM शिब प्रमद बर' बिथांजों लोगोसे नालिगुलि जे CMजोंनो ओंखायनो जों गोबां डेभेलपमेन्टखौ लाबोनो हागोन आरो दिनै माइरंखौ सोर होदों BJPयासो होदों दिनै अरुण'दय आसनिखौ सोर होदों BJP सरकारनिफ्राय होनाय जादों सिगाङाव 830 थाखामोन दिनै 1000 थाखा होदों मासावनो सासे बिमानो 1000 थाखा अब्ला अननाय होबासो अननाय मोनगोन बेखायनो जोङो दिनै सरकारखौनो अननांगोन आं बेखायनो खावलायदों आइ आफा नोंथांमोनहा जाहाथे सरकारखौ अनो दिनै उज्ज्वला गेस माइरं होनानै आं खावलायनो लुबैदों जों हले नायै नायै होगोन बोसोरबाया जोंनि BTRआव जोंनिनो सरकारखा होमबा जाय बिथांमोनहा जोंनि जानगाराव दं बिथांमोनखौ जों अनफिननो हानाय नङा गोरिब गुन्द्राबाबो जों अननो हानाय नङा बेखायनो आं दानो खावलायखायो बिथांमोनहा जोंजों फैनांगौ सरकारखौ हेफाजाब होनांगौ दिनै जोंनि UPPL आरो BJP AJP सरकारखौनो हेफाजाब होनानै बिथांमोनहा जोंजों थानांगोन आरो डेभेलपमेन्टखौ बिथांमोनहाबो मोननो हागोन आं बेखिनिखौ खावलायो